Sidious Nazari, Kiran, Monoranjan, Popon, Kokondo, apa yang sudah? Ramai, Oh, Kokonda. oh, Sampai. Monoranjan Ramai, Dong, be. Ilau Nazari, Sunai Musari, Tunggu. Bonso, Long live, long live, Bonso, long live, long live, Bonso, long live, long live, long live. Jai Guru Hari Jai. Jai Guru Hari Jai. Bonso. Long live, long live. Bonso. Long live, long live. Culture lah, culture. बयनिसिमबो चिरां जिल्ला बंस'नि जानानै जोंनि बिग्रायारि मावथि बिथांमोनखौ आङो जिहेतु दिल्ली फारसे दावबायलांनानै जोंनि मोनसे प्रग्राम जाहाथे बड'लेण्ड दाफुंनाय बा सोरजिनाय बे हाबाफारियाव खस्थ' मस्थ'यैबाबो गावनि देहाखौ सानाल'सिनो गावनि गांनाय उखैनायखौ सानाल'सिनो हारिनि थाखाय बावसोमनानै जोंनि बिमा माहारिनि बर' हारिनि थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय बे बाहागो लानायाव बा बाहागो लाहैनाय बयबो आंनि जोहोलाव बिग्राय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय चिरां जिल्ला बंस'नि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। बिथांमोनहा दुखु जालानि गेजेरजोंबाबो जोबोद खस्थ' जानायजों आवगायबोबाय आरो जिखिनि बाहागो लानाय बे जोबोद सानसे समाव जारिमिन जाना थागोन। नोंथांमोनखौनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनहा आबौ आबैमोनहा गोसोखांबाय थागोन। बेजों लोगोसे फैगौ इयुन जोलैनि गथ'फ्राबो जोंनि फिसाफ्राबो नोंथांमोनखौनो गोसोखांगोन आरो जों जिखिनि खामानि मावबोदों दासिमाव बेखौ अरायसम जारिमिननि